जापानाव 7.6 रिक्टार फैनायनि उनाव सुनामि फैगोन इसारा होबाय। दासिमबो खैफोदावनो दं जापाननि गोबां ओनसोलाव जाय भिडिअफोरखौ नुयोब्ला नोंथांमोना गिखांनाय मोनगोन। नैरोजा 24 मायथाइनि गिबि सानखालिनो जापानाव गिलु बालु 7.6 रिक्टार स्केलनि बांग्रि मावनायाव रोजा रोजा सुबुंनि जोखोमजों लोगोसे गोबां न'-बां बिल्डिंफ्रा बायफ्लेजोबनाया सोमोनांथाव जादों। फिन आरोबाव दिनै जापाननि माखासे रायजोआव सुनामि फैहांनायनि खौराङा गोसारगासिनो दं। जापान सरकारा जेराव मेराव सुनामि जागोननि सन्देह दं बैफोरबायदि जायगानिफ्राय थागिबि सुबुंफोरखौ दाबसेनिफ्राय गुबुन जायगायाव शिफ्टिं खालामगासिनो दं। बे समाव फिन फोरमायबावदि जापाना सुनामि जागोननि खैफोदाव दं। दासिमबो जापानाव थाद'नाय गैयै बांग्रि मावनाया जागासिनो दं। सुबुंफ्रा जेराव मेरावनो बांग्रि मावनायनि थासारिजों भुगिनो गोनां जागासिनो दं। जापाननि जाय बांग्रि फैनाय आरो सुनामि फैनायनि भिडिअखौ नुयोब्ला नोंथांमोनाबो बिखा मावनो हागौ। जापाननि गोबां ओनसोलाव बांग्रि मावनाय आरो सुनामि फैनायनि इसाराया जापाननि सुबुंफोरखौ गिख्रंहोदों। फिन आरोबाव सिगाङाव जानाय सुनामि बायदि जापानाव सुनामि जानायनि सिगांग्रो मोनथिदों जापान सरकारनिफ्राय। नोंथांमोना जापानाव जानाय बे भिडिअखौ दानिया फारि फारि नायलांदो।